बट होनो थांनो ओंखारदों लोगोफोर फार्स्ट टाइम बट होनोसै आरोना नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो दिनैसो फार्स्ट टाइम रैमालि फैगासिनो जोंना साइकेल सालायना जों थांगोन फैगासिनो रोंदों लामायाबो नै मोजां नंथारा जोंना कालबारबो होआ फैगासिनो মই চাইকেলত তৈয়াৰ উঠাই লৈ গ'লো গৰুটো মই পিছত পৰি গ'লো বেছি চাইকেলত আকৌ পিছফালৰ দাদাহঁতৰ মটৰটো কাৰেণ্ট শৰ্ট হৈ আছিলে কি শব্দ বুলি শুনিবলৈ গ'লো কাৰেণ্টে গণেশৰ লগত আৰু এটা বগাকে লোৱা নাথাকে নাপালি না মোক দেখিলেই গম পায় আপুনি কঁকালে বুলি বুজি ল'ব লাগিছে সি ডাইৰেক্ট बैसागुनि पार्टी नै बुला सावगासिनो सासेया नै बे बुला खुदों आसल नै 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 बुला गोदागासिनो नै हाय इउटुबाव हगारनाय नोंसोरबो जामलाय Sonia बैसागुनि पार्टी मोसानायनि नै नर्सिं माबादों नर्सिं साइदों बिदनो ओमफ्राय नैयाव सावगासिनो मबाइल गबाय ओमफ्राय नैयाव गोदागासिनो आरो नैयाव नै मैगं सायगासिनो आसोला खाना जानाय बैसागुनि फोजोबथ'वाखै मानसिफ्रा नै आरो दंबावो ओमफ्राय Bidang kubin lagi loh. Mana nanggu man? Nih bidang dah. Nih Ukraina mau dan. Salah. Udah kacau pun enggak? Ayo. Kasih nak. Kau airnya lah sini. Này chưa nè, hà dày kìa. Bidro kamay na. Isa kamay. Isi mawaro. Hagi ba? Bidro kamay. 우리 내가 진짜 마피아 사회도 한발 다른 산다. 그 마피아 스클래스 가와이 산다랑. 다른 sto. 사진이니 맞아 문장 문이. Pandai batal lebih. Pandai je batal lebih kayak gitu. Mungkin saya orang ngombe. Kami nào? Đi có ra đến này ba. Nó được nasi cái nào? Đi được có ra đến này đâu được nasi cái nào? Salai कर ले जाकर. Mới ra cái này cái nào rồi? Dami dukanya moजां नङा हाय जानो सानसे दसेयावनो जाजोबनांगोन सानसेयावनो नों मा खालामना जायो नोंनि गोसो आरो जाजोबनांगोन ओमफ्राय दामि दखनाया जुमखायासो गाजोबो मा होनदों आं खमनिखौनो एसे बुरजा 10 खानसो 50 खानसो बायनो हाबावगोन मा होनदों
जाबाय बे ना जाबाय लकेल ना माबाया लकेलसो खोमा न'निखा मोनसे रानना होदो मोनसे रानना होदो मस्ला गेब्लेयाखै दलर दलर थादे दलर जिरा जा मोनसे orang ranah jebel cuma cek garing ini guru Fैलाय बैयावबो होनोबा दोंनैसो होजोबदों होनबालाय बैयाव होआबाबो जायोलै ना हायो थाव जाबानो जायो मानसिया थेबो फास्लायनाय थाखोखाया खोस्लियानो माबाखौआ होनदो आं जिरा हाबलां गारगोनहाय जाना जाथाजोब्बाय माथो संख्रिया नांबावाखैदां मिथिजाबासो मिथिगोनथ' आरो बिदैयाव मिथिलाबा सारायजों माबा खोस्लिजोंनो जा होनदो जै साखिबाय थादों साखिबाबो संख्रिया नाङा बोरै माखासे बोरो फैजोबाखै माथो खाथिथ'आ आरो bah pedaran dah pedak बेखौ गोलैनि सायाव होनानै प्लास्टिकनि सायाव होब्रा ओमफ्राय गोलैयाव खनजागोन ना खानांगौ नामा दे ओइ नायलाय आं याखैनो बिदा उनावहाय नाय जाथ'नाङा देलायना सहायबालाय ना मालाय बेदर लायनाव थांबाय 2000 खेबसे थांबाय 550 ओमफ्राय सारिस'आवहाय मैया नैबे बानलु संख्रि खरसा खालामनाय ओमफ्राय उनाव लायबावदों दानि बेदर बे थांदों 550 ओमफ्राय 200 टटेल 750 बा थोरसिनाखौ बिदि खालामनो होसोलायबावदों नामालाय दा थाब सु नानि थाब सु माबायदि मोनदों नानि थोरसिनांनानै मोजां मोनदों माथो खालामो आयो दे नोंसोरसो बांसिन जाखादोंसो दं आं मिथिया आं साखिफेराबो दं आरो जिखुनु मिथिया आं माबायदि र' थैगोन दे गावहा नुजागिनाया होथोलायो नालाय
बानायासै बानायला मेम'रिफुल जाबाय आं सोंबासो होननांगौ दा माबायदि मोनदों नानटि थांनानै 그런데 모르네 약간 아니니. 자항라니 가만히 더. Jangan jangan udah lagi sini. Belum dengar. Malah kata-kata salah kayak gini. Tuh deh jangan udah nak. Seru. Nah, lai dah kini lagi ya. Nah, lai bukan? Nah, lai. Nah, lai. Apa dia dah rai? Apa ni dia? Nuka macam bila? Nengok tiba belap dia. Ang mana kau? Saya Sunani. Sunani. Karena zagram saya usir mana lah nih ya? Mana yang mandi di sarehu, yang naik di mandi, sare sih kayak. Ada ekstra yang lain boleh. Sebab mazhar tu tiba kan ia dak sini kudun batai. Isan nukun aja ni roh. Bayi dak ini mendi novi. Saya star bayar dong building. Sare mendi buno, nih. Dokumen lain yang bisa kencan bauถึงmana? Dak ini mendi bukan ngurus gini bar. Dak ini mendi. Ini kerang berat nih. Asyik bersunah. Yang nung ada pertama. Gue lah hai nama. Oi roh. Anggo hati sakit deh. Oi thằng siang là thằng đâu. Ang dik sungai sebab dong bau nanai lah dong nang gue awal roh. Los ni kuduk salah ya rang na. Ayo na yang gua senar di bae. Jadi nunggu nggak gue susah karga nih bijang. Nih. Bici. Ayo malah jitu sambil ini kayak. Tangga rugar nang pelalai bau sih, malah. Ini ya, kalau ni nak saya bisa kerana tang, kau hanggar rugar berapa? Baik pun. Itu bahasa warna ini tang. Kasih po, halami. Ayo naik, river. Dikira Julini sekolah seru. Dikira Julini sekolah. Yes. Nih, dia anggar nengah. Coba masuk.